खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि थाखाय मोनसे स्किम लाबोदों। बे स्किमानो जाबाय सलार लागायनाय। नोंथांमोननि न'खराव सलार लागायनो हागोन। जोंनि आखायाव मोनथाम रोखोमनि सलार दङ। मोनसेया 1 किल'वाट, मोनसेया 2 किल'वाट, मोनसेया 3 किल'वाट। आरो बे नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय 70% साबसिडि मोनगोन। 70निफ्राय 80% नोंथांमोना फैसाखौ मोनगोन आरो गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि सलारखौ लायोब्लाथाय। आरो बे सलाराव नोंथांमोना मटर बोनो हागोन, फ्रिज लागायनो हागोन। जिखिनि न'खराव नांगौ बुस्थु दङ बेखौ लगायजोबनो हागोन आरो मटरनिफ्राय फ्रिजनिफ्राय बिदिनो बायदिसिना इलेक्ट्रिक बुस्थु नोंथांमोना लागायजोबनो हागोन। दा आं दामखौ खोन्थानि। नोंथांमोना 1 किल'वाटआव केस लायोबाथाय 60,000 आरो बिनि नोंथांमोना 48,000खौ गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन साबसिडि आरो नोंथांमोना बेखौ लनाव लानो हायो। आरो सेकेन्डआव दङ 2 किल'वाट। 2 किल'वाटनि बेसेना जाहैबाय 1,30,000 सामथिं आरो बे नोंथांमोना मोनगोन 96,000 गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि मोनगोन। माने केसआव लाबाथाय साबसिडिखौ नोंथांमोना 96,000खौ मोनबाय आरो माखासेया पकेटनिफ्राय थांबाय आरो ओरैनो नोंथांमोननि पकेटनिफ्राय 2 किल'वाटखौ लाब्लाथाय 30सो थांनो हागौ आरो 30 बा 40 थांनो हागौ। आरो 1 किल'वाटखौ लाबाथाय अनलि 12,000ल' थांगोन। ओमफ्राय आरो नोंथांमोना 3 किल'वाट, जाय 3 किल'वाटखौ लाबाथाय नोंथांमोना उनाव फैसा मोनफिननो हागौ। मायदि मोनफिननो हागौ होनबाथाय नोंथांनि कारेन्टखौ, नोंथांनि बे सलारनि बोना लानाय कारेन्टखौ गुबुननो फाननाय जागोन आरो बेनि फैसाखौ नोंथाङा मोनगोन। आरो बेनि बेसेना जाहैबाय 1,90,000 आरो बेनि साबसिडिया जाहैबाय 1,30,000 सामथिं। दा बेखौ साबसिडि मोनगोन। साबसिडिया 1,30,000 आरो पकेटनिफ्राय माखासेखौ होनानै नोंथांमोना लनबो लानो हागौ। लन लानो हायोबाथाय लन लागोन आरो केस लानो हायोबाथाय 1,30,000खौ मोनगोन। आरो केस होनो हायाबाथाय लन लानानै बेखौ लागायनो हागोन। नोंथांना बे सलारखौ लागायनो गोसो दंबाथाय आंखौ कन्टेक्ट खालाम 7002455686 आरो आं स्क्रिनाव होना दोनखागोन, बेहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आरो मोनफ्रोमबो दायथ'आनो बे जायबा सलारखौ होगोन, जायबा नोंथांमोननो स्किमनाव बे सलारखौ होगोन, बिथांमोना नोंथांमोननो जायखिया मा नांगौ, मा लागायनांगौ, बबेयाव लागायनांगौ गासिखौबो खोन्थाजोबगोन आरो बिथांमोनानो लगायना होफैगोन। डाइरेक्ट न'आव फैगोन। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया। दा नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालाम। आं प्राइसखौ खोन्थाखाबाय। 60,000नि दङ ओमफ्राय 1,30,000नि दङ आरो 2 लाख खाथिनि दङ 1,90,000नि। बेखौ नोंथांमोना साबसिडियाव लानो हागोन। जेबो सिन्था गैया। कनजुमार आइडिया जायनि नामाव दङ बेनि नामाव लानांगोन। दा हमनानै ला नोंथांनि नामाव कनजुमार आइडि गैया, अब्ला नोंथांमोना कनजुमार आइडिखौ बिफानि नामाव दंबा बिफानि नामाव लनखौ लानांगोन आरो नोंथांमोननि नामाव दंबाथाय नोंथांमोननि आखायावनो लनखौ लानो हागोन। आरो जुदि केस दंबा केस ला, उनाव फैसाखौ साबसिडिनि फैसाखौ मोनफिनगोन। दा 60,000निखौ लाबाथाय 40,000खौ मोनगोन आरो 1,30,000निखौ लाब्लाथाय 90,000नि बांसिन मोनगोन। आरो लास्ट अपसन जाहैबाय 3 किल'वाट, जायखौ नोंथांमोना उनाव मोजां, बेखौ नोंथांमोना लाब्लाथाय 1,30,000नि बांसिन एमाउन्टखौ नोंथांमोना साबसिडियाव मोनगोन। दा जोबोर मोजां खाबु आरो बेयो। दैज्लां बोथोराव जोंनि गामिफोराव लाइन थानो नागिरा दंफां एबानो। दा बेनिखायनो जाय बिथांमोना सलारखौ लानो गोसो दङ बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव। A to Z जोंनि आखायाव थाजोबगोन। जुदि लायोब्लाथाय लन एप्रुभ खालामनाय, लन एप्लाइ खालामनाय गासिबो जोंनि आखायाव थागोन। जुदि गोसो गुदुं दंबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालाम आरो वाट्सएप नाम्बाराव फन खालाम, बा वाट्सएपआव फन खालामनो हागोन बा डाइरेक्ट फनबो खालामनो हागोन। कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना। अब्ला लोगोफोर जाय बिथांमोननि न'खराव सलारनि गोनांथि दङ आरो केसआव लानो गोसो दङ बा लनाव लानो गोसो दं, गासिबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना। दा बेनो नै बेबायदि सलारखौ लागायगोन आरो दा बेहाय नै सलारा बिदिथ' दंद्राया, जेनेबा बेलेग रोखोमनि आरो ना। जायखिया रोखोमनि सलार नोंथांमोननि आखायाव थागोन आरो नोंथांमोना 1 किल'वाट, 2 किल'वाट, 3 किल'वाट बे मोनथामनि गेजेराव जायखिया मोनसे चुज खालाम आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय नांगौबाथाय। गासै आसामावनो जागोन दै, जे धेमाजिना जाया बा शिबसागरना जाया बा क'क्राझारना जाया बिदि नङा, गासै आसामावनो जागोन। गोजोन्थों लोगोफोर।